खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो आखायाव लादों जे दासिमबो जोंनि बर' समाजाव मोनसे आखु दं बा आखल दं बा हुदा दङ। बेनो जादों जौ आरो सेरेब लोंनाय। जोंनि बर'नि हारिनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव दङ जौ लोंनाय। दिनै बेनि सोमोन्दै आं बुंनो सानदों फंनैसो, जाबाबो जायाबाबो नोंथांमोननि सिगाङाव। दिनै नोंथांमोना खायसे जौ लोंग्राफ्रा आंखौ गाज्रि मोननो हागौ, नाथाय नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो गाज्रि मोनाब्लाबो आं बेखौनो फंनैसो बुंनो सानदों। जौ लोंनानै जों मा जायो नोंसोरबो मिथिखागौ। जौ लोंनानै जोङो गोबां लोगोफोरजों बुलायनाय, जौ लोंना थांनानै न'खराव नांलाय खमलाय खालामहैनाय, नंगौना नङा नोंथांमोन? नंगौ दा? जौनि गेजेरजों जों गोबां हेंथा नुबोबाय मानसिफोरखौ। दिनै जोंनि बर' हारिया जौ सेरेब संनाय फाननायखौ बन्द' खालामोबा जोंनि आरो बर' समाजा आरो साबसिन हामसिन जाबावगोन, बेखौ आं सानो। दिनै फंसे बाथ्रा आं बुंनो लुबैयो। दानि गथ'फोर, जोंनि बर' गथ'फ्रा 12 बोसोर 13 बोसोरावनो जौ लोंनानै बा जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, गान्जा देन्था सोबनाय, बेफोरबायदि दा आजिखालि नुनो मोनसै। होमब्ला मोनसे बाथ्रा बुंनो थाङो जे आङो, जोंनि बै इयुनाव गथ'फ्रा बर' हारिखौ, बर' समाजखौ बोरै खुंगोन? दिनै फ्रायनो बांसिन जोंनि बर' गथ'फ्रा लेखा फरायनायाव बांसिनानो गोसो गैया आरो गोसो होनायखौनो बांसिनानो नुला। फरायगोन 10 मेट्रिकसिम, बेनिफ्राय आरो खांग्रांहैबाय। बेनिखायनो आं बुङो, सोलोंथायाव बांसिन गोसो होनांगौ आरो गावखौनो मोजां खालामनो नाजानांगौ। जौनिफ्राय आरो एसे गोजानाव थानांगौ। दिनै जोंनि बर' समाजावबो जौजोंनो न'खर दायो। जौ फानाबाबो जों बेलेग फालांगि मावना जों जानो हायो। दिनै मोनसे बाथ्रा आं बेखौनो बुङो, जाय न'खराव जौ फानो, जौ फाननानै गावनि न'खरखौ फेदेरनो सानो, नाथाय बै जाय जौ लोंग्रा बेहाथ' खहा जादों। आरो जौ लोंनानै न'खराव थांनानै नांलाय खमलाय जादों आरो संख्रि बानलु बायना जानांगौआ जौआवनो खरस खालामदों। दिनै साननो गोनां बाथ्रा। दिनै न'खर खुंनायावबो गोबां हेंथा फैयो। नांलाय खमलाय, खोथा बाथ्रा गोरोबलाया, गावजों गावनो नांलाय खमलाय जायो जौनि गेजेरजों। जौ लोंनानै जेरै लामा सामा उन्दुना थानाय, सैमा फाग्ला बादि होरलां होथां थाबायनाय। दिनै सोर होनो बुंनो थाङोब्ला बर' बियो जौ लोंदों होनब्ला? बिसान लासिंसिं आरो गावखौबो रेसपेक्ट गैयै, मान सनमान गावखौनो जाना लाजोबनाय जायो जौ लोंनानै। दिनै बिराद जौ फाग्लालै बियो होनजानायबो जायो। सानफ्रोमबो जौ लोंबाय थायोलै बे मानसिया, न'खराव दों दाखाल सानफ्रोमबो बुलायो जौ लोंनानै। जायगा लायै जायगा दाबो गामि लायै गामि बेफोरबायदि जौ लोंनानै न'खराव नांलाय खमलाय खालामग्रा दङ दासिमबो। दिनै जों जौ लोंनाय आरो जौ लोंनायखौ खमायनांगौ आरो जौ सेरेब फाननायखौबो, जाय बिथांमोना जौ सेरेब फानो, बेखौबो नोंथांमोना बन्द खालामनाया मोजां। मानो होनब्ला जोंनि हारिनि गेजेराव बांसिन सानना नायोब्ला मेलेमजिबियानो गैया। दासो एसे सुस्रांबोगासिनो आरो मोजां जाबोगासिनो दङ जोंनि बर' समाजनि गेजेराव। दिनै बर'फ्रा जौजोंनो गोदोना थानाय, बेलेग मोजां खामानियाव आगानखौनो होआ, बांसिन गाज्रि लामायावनो थाङो। दिनै जोंनि जौ लोंनानै जोंनि साननाय हनाय मेलेमा जोंना रानलाङो जौ लोंब्ला। ओंखायनो जौ लोङैयानो मोजां। बेनिखायनो नोंथांमोनाबो बयबो मिथिखागौ जौ लोंबा मा जायो। जौ लोंबा फैसानिबो खहा, न'खर दानायावबो खहा, बिसि फिसाजोंबो नांलाय खमलाय जायो। दिनै गोबां हेंथा फैयो। दिनै जौखौ फाना लाबानो बेलेग फालांगि गेलेयोबा मोजां आरो जोंनि बर' समाजाव बेखौ स्रायैनो बन्द' खालामबा मोजां।
दिनै बिथांमोननि गेजेराव आं बेफोरबायदि खोथा बुंनायाव खायसे आंखौ गाज्रि मोनदोंबो जानो हागौ, मोजां मोनदोंबो जानो हागौ। नाथाय आं बेखौनो खावलायो, दासिमबो जोंनि बर' समाजनि गेजेराव दासिमबो गोसो गोथौ साननो हानाय बांसिन मेलेमजिबियानो गैया। माने लोंनाय जानायजोंनो बांसिन थायो। दा इयुन गथ'फोरखौ जों फोसाबनांगौ। दिनै साननानै नाय, बिमा बिफायानो दासिमबो बिमा बिफायानो फिसाफोरखौ बुजायनो हायै बेबायदि समस्या जाना फैगासिनो जोंनि बर'नि गेजेराव। दिनै गोबां गाज्रि आखुआवनो थांनाय नुगासिनो। जायफ्रासो बिमा बिफा एसे मोजां, बिसोरसो एसे मोजां शिक्षाजों दिनै गथ' गथायखौ फोरोंनो हादों, मोजां थाखोआव लांनो हादों। दिनै बेखौनो आं खावलायो। जों बर' समाजखौ गोग्गो आरो गोथार खालामनोबा निसा जिरायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां, बेखौनो आं खावलायो। जों बयबो मोजांखौ नागिरो नङा होमबा? होमब्लाबो जों बुजिसेयावबो जों जुमायजों गेलेयो, सेरेबजों गेलेयो। होमब्लाबो जों गावनि साननाय मोजां मिथिनानैब्लाबो जों मानो गोरोन्थियाव थाङो? बेखौ नोंथांमोना गावखौनो फोसाबनो नाजानांगौ, बेखौनो आं खावलायो। दिनै जौनि गेजेरजों बांसिन हेंथाखौनो नुनो मोनबोदों। दिनै आंनि रिकुवेस्ट खालामनाया बेनो, जौखौ नोंथांमोना बन्द खालामनांगौ आरो गथ'फोरखौ मोजां थाखोआव फोरोंनांगौ। इयुनखौ जों बर' हारि आरो समाजखौ दानो थाखाय गथ'फोरखौ गियान होनांगौ, बेखौनो आं खावलायो। आरो जोंनि बर' समाजा दासिमबो डेभेलप जानो हायाखै लोंनाय जानाय थानायनि थाखायनो। बेनिखायनो आं बेखौनो गले गले रिकुवेस्ट खालामो जे जोंनि बर' समाजखौ दानो थाखाय नों आंखौनो नांगौ। नों सासे जोंनि बर'नि गेजेराव सासे मोजां जाना दिन्थियोब्ला होमबा जोंनि बर' समाजखौ जों मोजाङै खुंनो हागोन। दिनै सासे गाज्रि जायोबा बे सासेनि गेजेराव साबाया बांसिन गाज्रि जाना होयो। बेखायनो नों मोजां राव जों सासे मानसिखौ मोजां गियान होयोबा बेबो नोंखौ बुजिलांगोन आरो नोंखौ मोजां सानगोन आरो नोंमारगौ बे बाथ्राया नोंखौ होननानै मिथिगोन। बेखौनो आं खावलायो। आरो मा बुंबावनो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोनाबो गासैबो मिथिखागौ जौजों मा जायो आरो जौ लोंबा मा हेंथा सोमजियो, नोंथांमोनाबो गासैबो मिथिखागौ। बेखायनो आंनि बे फंनैसो रावजों आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायदों। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायो, आंनि बे इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, बेल आइकनखौबो दाबायना हो। दिनै आंनि बे गोदान आपल'ड भिडिअ खालामनायखौ नोंथांमोना मोनबाय थागोन। आरो आंनि बे इउटुब चेनेला गोदानसो, नोंथांमोननि अननायजों जुदि आंनि बे इउटुब चेनेलखौ फोथांना लाखियोबा आं नोंथांमोननिसिम बिदिनो साबायखर होयो। दिनै आंनो साबस्क्राइब खालामना हो आरो आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जागोन नोंथां। बेखौनो आं नोंथांनिसिम खावलायनाय बिदाय लायो।